फैद'लै सादु दा मालिकआसो फैलायसिगोन र'लै मा एथ' गाब्रायो नोंलाय हाब गाब्रायनायसो नुबायलै बियो नोंनि थाखायनो हमजागोन नोंनि थाखायनो फैसा गैया थाखा गैया दा मालिक फैबा माजों हरदो नोंलाय फैद'लै मा खालामबाय थाखो फाग्ला थ' ओइ खोरखिफ्रा फांजोबखाबाय दा औ फांजोबखाबाय बहा थांनोब्रा जेराव खामानि मोनो बेयाव थुदोलै बे सेरफांगुरिनि न'नि गेट सावथेग्राया लहा लहि देनाय खामानि मोनो खोमा बेयावनो थांसै नामा थौदोलै फैसाल' मोननाय खामानि जाथारनांसिगौ नङाब्ला थैगोन बे मालिकजों पुलिसनो केस होब्ला मा जाखो नै आं बे फाग्लाफोरखौसो होसोलांनो नागिरदों न' भाराखौनो होनो मिन्थिला 35,000 गोजान जाबाय थांबाबो खारखोमाबाय थायो लोगोखौनो मोना खारखोमाबाय थायो आरो खोनासं जाम्बा बा दाफैखा स्टेन्डार्ड गाननानै फै नङाबा जेरावखि थाङा लांफाजानाय नङाबा आंजों दे बेलाय माथो माल्लाबानो मोनामनानै थाला होनानै खारखोमालांलायबाय मा आसरित बे सानै मानसिया र' हौवाल' फैग्रोथों बिसोरखौ दाउला गेसेनायनिफ्रायनो नेयाबा जाला दिखावलाजोबमारसो हां आधा खामानि मोनगोन नामा सावथेलि खामानिखौ लहा सावथेनाय खामानि जों सानै दंमोन एसे खमनि हाजिराब्लाबो मावगौमोन जोंहा दा नाङालै बिदि खामानिखौ दाना मिथिनानै मावखाजोब्बाय हनै जोंना मानसि सानै दंखाजोबो बिसोरनो मावनो हाजोबो हाब मा खामानि मावनानै जाबावनांगौलै जों बिदि मिसिनानो मावजोबखायोबालाय जालालै थौ थांसै खामानियानो गैयानो मिसिनानो मावखाजोबसैनो मालाय मा मावनानै जाबावनोसै बिदिजोंलाय जों गरिबफ्रालाय माइ मारा होनायाबो मिसिनानो होसै गायनायाबो मिसिनानो गायसै सेसै बे गरिबफ्रा थांनानै थानांगौआ बे संसाराव बेनोथ'लै आंनिब्लाथ' गुबुन मानसिनिफ्राय गुबुन मानसिया फैसा खामायनांगौब्लाना दावखोनायानो साबसिनसैलै दावखोनो थास आं हले थैनो गोसो गैयालै बे नेटवार्किं जुगाव दावखोना बहा थाहैनो माथो जेबो खामानि मोनालै बेलाय थास होमबालाय सानैजों गावस्रालायनायानो साबसिनसैलै सादु बेराद ओंखाम खुबैबायलै फैसा गैयियावनो हाय बेखौनो लाखोमाबाय नोङो नोंनावथ' फैसा थाइसेबो गैयामोनलै बहा मोनना लाबोखो नों बेखौहाय अननाय दङब्रा आंनाव नोंखौ मिन्थिखागौ आङो नों ओंखाम उखैनायखौ सहायनो हाखाथारा बेखायनो दहाय नोंनि घरिखौ 300 थाखानि फानबायलां मा आंनि घरिखौ फानबाय नोङो माथो उफाय उखैनानैथ' थानो हायाना ओंखायनो बे आखायाव मोननै मोनथाम बुस्थु दङफोरखौ फाननानैबाबो जानांगोन जादो गार्लफ्रेन्डआसो गिफ्ट होनायमोन मा एथ' सुनि खामानि मावो नोंलाय सादु आयै आंनि घरिया मोजांथारमोन अयनायद्रायलै ना बिदि खालामनाया जामारसिगोन जाबाय दे होमबा बेथ' थाखा फैसा गोनां मानसिथारलै जाबाय दे फैसा गैयियाव ग्रोब लोगो मोनबाय
बेखौनो माबा मोनसे खालामनांसिगोन ओमफ्राय नोंहासो अबसर मोनगोन ना मोना लावगा लावगा खामानि मोनबाय खामानि मोनसे खामानि मा खामानि बै मानसिखौ नुहुराखै नों बेथ' फैसा मालिक जाथारगोनलै थांगासिनो आंबो बिदिबालाय औ मालाय फैसा गोनां गैयैखौ मानो नांगौ जोंनोलाय लावगा जों बेनि रुम भाराखौ होनोब्लाना थैथां माबा मोनसे खामानि मावनांसिगोन बै मानसिखौ किडनेप खालामसै नामा किडनाप फाग्ला जादों नामा सानथिं माथिं नों मानो थैथावल' खोथा सानोलै सादु फाब नांलै ओइ लावगा बे माहाजोन मानसिफ्राना इसेबां थाखा फैसा थासेयावबो जों गोरिबफोरखौ एसेबो हेफाजाब होखाया बेनिखायनो बिसोरखौ किडनेप खालामनानै लुथिबाबो जेबो फाब नाङा आरो मोनसे खोथा जुदि जों बेनावहाय 5 लाखसो दाबिना मोनोब्लाना जोंनि लाइफआ एकदम गोजौआव दावखोखाबाय मिथिबाय ओमफ्राय सादु बोरैबा पुलिसजों हमजाबालाय जेबो गिनाङालै जाम्बा जेलावहाय आरामसे बिना फैसा इनकाम जाहैगोन आरो मिथिबाय जोंखौ ना किडनेपार होननानै निउस मिडियायावहाय आरामसे फेमास खालामना होबावगोनसो जों सानैखौ गिदिर पस्टार साफायनानै खिन्थु नोंनिखौ फिसा साफायनो हागौ मानि नोंनिखौ गिदिर आंनिखौ फिसा दासो साला लाइनाव फैदों मा हिसाबै नोंनि फट'आ गिदिरसिन जागोन आंनि फट'आ फिसासिन जागोन निउस पेपार टिभियाव जेन'बा थारमाने नों किडनेप खालामनायाव बारा गोसो गैयामोन होननानै आं निउस मिडियायाव होना होगोन नालाय थस मा गोसो गैया जाखो नांगौब्ला आंनो खालामग्रोगोन ना किडनेपखौ थौ थांमारसै औ दे जेबो नङा बाहायगोन आं 3 लाखसोखौ नोंबो एसे बाहायदेरदोब्रा औ समान नङाबालाय बोरैथो जानांगौ समान जानांगोन जिनिसा बाहायनाया ओइ आयु सेरजाखोब्रा हगालै आयु आंखौ मा मोनखोब्रा नोंसोरलाय आं जेबो रोङालै हर गाननायखायसो आंखौ साखा गोनां लंखाल माखोसैलाय जाम्बा मानसिखौलाय हगालै आयु बाय सिरिथा नङाब्ला जोनानै बिबु थिबु गहोजोबगोन आङो जों जेखौ बुङो बेखौल' खालाम नोंखौ जोङो जेबो खालामा होनब्लानो आंखौ हगालै आंखौ किडनेप खालामनो मा मोनखोसैलाय आं जेबो रोङालै आयु ओइ दलद था मा मुं नोंनालाय मोनथाय होनोलै ओइ मोनथाय बाबु मोजाङै खोनासं नों नोंनि फेमिलिखौ फन खालामहरनानै माखासे सिनाय मोनै दुथांफ्रा नोंखौ किडनेप खालामबाय होननानै बुंहर मा किडनापब्रा बुरबक नोंखौ खावना लाबोनायखौ इंराजियाव किडनेप बुङो बिदिबावसो आयु दे होमबालाय मा बुंहरबावनांगौ खिथाखाजोबदो दे थाबनो 3 घन्टानि गेजेराव ना नों नोंनि फेमिलिनिफ्राय हिन्जाव जा बिमा बिफा जा 5 लाख थाखा लानानै फैनो थिन नङाबा माखासे सिनाय मोनै दुथांफ्रा नोंखौ बुथारसिगोन होननानै बुंहर दा जाम्बाफोर बिदिजों फैसा मोनो एफा अजन गैथारि खोथा होननानै आखाया खेवना हो आं बेनिफ्राय साबसिन बुंहरनानै फैसा लाबोहोगोन खेवना होलै आखाया खिन्थु खारनो मोना दै खारालै है आइदै उफ आइदै आरो फैसा मोननाय बायदि बुंहराब्ला हास्रोद जागोन नोङो बेयावनो फबना गालांजागोन नोङो हंगारलाय आं खारा नायबानो जाबायना आं माबायदि बुंहरनानै फैसा लाबोहोयो बेहाबो दाबो सफैनो रोङा हेलौ ओइ माया घटना बोरैबा जाबायलै हा मा जाखो आंखौ खावबायलै माया ओइ खावनायखौ इंराजियाव मा होनोमोनलाय किडनेप आंखौ किडनेप खालामबायलै माया हाबाब बबे हाग्रा खनाजों थांनानै किडनेप खालामजाखो नोंलाय थैनो रोङै आं मिन्थिया नों बुलायनानै फैयो ना माजों फैयो आं मिन्थिया माया नोंहा आंनि सायाव अननाय गैया आरो एफा नोंनो थाखा खामायबाय आङो थाखाखौ आं गरसेबो लाया आरो नों आंखौ अनबावा आरो
लांफैदोब्रा फैसा होफैनानै मायालै नों आंखौ लांफैदो आइदै जा बुगासिनो आंखौ आइदै नोगोद बुबायलै आंखौ थाब लांफैदो आइदै 5 लाखल'थार थाब लाना फै आइयै नङाबा बुथारसिगोन बिसोर आंखौ ओइ माया लांफैदोब्रा नङाबा नै आंखौ देथारसिगोन बिसोरो थाब लांफै फैसा लाबो 5 लाख नांगौनो हनै र' नोंसोरबो खोनासं आं लावसो नेदे नों बायदि खामानि गैयै मानसिया थैबाबो अरजाबाया लाया माथो आं नोंखौ थुस बेनि नोंनि खट गोनां थाखा गोनां साननानै किडनेप खालामलायनाया खामानि गैयैखौसो किडनेप खालामफैदों हगारहरदोलै ओइ नोंसोर सानैजों बिदि रायलायनाङाब्रा बिदि नांलाय खमलाय जानो नाङा नोंसोरो नोंसिनि थाखाखौ आं जेरैबाबो दिहुनना होगोन बुजियाखै नोंसोर खोथाखौ थारमाने आं जा खामायो जा खामानि मावो गासिबो हिनजावनोसो होजोबनांगौ जायो आं हिनजावनि सायावसो खामानिखौ मावनांगौ जायो दा नायदोब्रा नोंसोर आंनाव नायदो नोंसोर गरसेबो गैखा आंनाव जिर'सो ओमफ्राय नै बे नोंसोर खालामनाय किडनेप ना मानदेप होनो बेयाव आं सापर्ट दंब्रा खिन्थु बावहैले 50-50 जानांगोन दै मानिगोन ना मानिया राजि दंना गैया ओमफ्राय जोंथ' नोंखौनो लुथिदों गावनि फैसाखौनो बोरै 50-50 होनलाबायखो नोंलाय नोंसोर बुजियालै हिनजावा आंनो फैसा होआलै गरसेबो ओंखायनो नोंसोर बे किडनेप खालामनाय ना मानाय होनो बेनिफ्राय 50% नांगौ आंनो सादो होमब्ला जोंना खरसाया मिलायगोन फा जागोन बियो जागोनगोनलै दे होमबालाय नों फन खालामफिननानै थाब बिहरदो माथो होनबालाय माया नों आंखौ बासायफैयाब्ला बे बेंकआव दोननानै आग्लायनाय फैसाखौ टेक्स होयै फैसाखौ ब्लेक मनि ना मा होनो बेखौ नै आं खिथाना होजोबसै पुलिसनो केस हैनोसां खिन्था हैजोबगोन आं दानो हमजागोन नोङो दानो आंखौ दानो बासायफैयाब्ला आया बे जावलिया खिथाजोबमारबाथ' आंनि गासिबो ब्लेक मानिफ्रा हमजाजोबगोनहाय दे थांगौ दे आं हा बबे जायगायावथो ओइ मा जायगा बेयो मा जायगा गावनि साहा फेबसु नै कुसुगावनि साहा फेबसुआवलै थाब फैद' दे लानानै थांगौ आं दे दे थाब फै औ जाबाय बाहायमोन खामानिया जाबाय जिराय बाहायमोन जिराय गाव फैगोन बियो लासैनो मोनसिगोन थाखाया फैगासिनो ओमफ्राय लावगा जोंथ' बिनि फेमिलिजों नुजाजानाय नङालै साइडआव थानांगोन जिखुनु नों दा फैसाखौ नैबाव दोनहोदो ओमफ्राय नोंसोर बिसि फिसाय सानैजों ब्लड थांदो जों थाखोमानोसै ओमफ्राय बिदिबा बोरै मोनगोन आङो आंनि खावसे रांखौ नों जेबो सिन्था खालामनाङा मिथिबाय नों नोंनि मबाइल नाम्बारखौ ना बे फैसा लाबोनाय बेगावनो लिरनानै एक्टिभ गालांबानो जाबाय दाय थगायगोन बादिसो मोनलायलांबाय आं नोंसोरखौ थगायालै जों बिदि नङा एथ' बुरजा फैसाखौ जों नोंनि थाखायनो मोनबाय जों बेखौ थगायगोन नामा नोंखौ मोनथाय नों बबाव दङ फैबाय आङो नै फैसा लानानै मोनथाय सिरि थांदो आरो जेरै होनो एरैदे जबाना खिन्थु मिथिबाय फैसाखौ दलद दोनदो आराम सानैजों ओंखारलांदो थांदो आइदि माया जोंनि मालिकनि फिसायसो थैबायना दाना जोंनि मालिकसो दोनफैबाय फैसाया सोरखौ खावनांगौ खावफ्लांखोलै
आयै बहा बुखो बिसोरलाय फाग्लाफ्रा दाबो होनो आङो फैसा मेला दंखायो लाबोगासिनो दंबाय मानियालै नोंबो बोरै बिदि फैनानै खावजाला फैखो आयै हा सोरमोन बिसोरलाय सोरमोन हा खावग्राखौ मालै सोंबावखोब्रा थौदों माबार दोनदो फैसा हबाव दोननानै थांनो थिनदों बे फाग्लाफोरजों थिग गैया दा नङाबा दहबाथ' होफैबावगोन बिसोरो नैबावनो दोननो थिनदों आइदै आइदे थौ